खामानि गैया नै जोंना लाइटआनो खामानि गैया मुलिलिसो जोङो दायो मोनफैबाय ओमफ्राय बिराद गुसुना ओमफ्राय नै हाथायावनो टफि बायनानै गानबाय गारियाव ओरैबायदि गुसु मोनलांनाय ओमफ्राय नैबेहाबो टुं हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि बिबिलाइ नार्जारि इउटुब चेनेलाव गासैबो लोगोफोरखौ थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ दै लोगोफोर इसोरनि अननायै ओमफ्राय नै दिनैनि भिडिअ'आवहाय लोगोफोर थ' मोजाङै नुनाय नंला दै एसे मोनाबाय माने ओमफ्रायो थेवब्लाबो नै मोजां नंबाबो नङाबाबो लाबोलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै जेबो मैगं गैया आरोना बेनिखायनो जों बोराय बुरै मार्केटाव थांनो ओंखारदों ओमफ्राय नै देवथियाबो दिनै 5थायावसो गबाय नालाय बेनिखायनो आरोना उपाय गैया लोगोफोर बेखौनो आं नोंसोरजों शेयार खालामनो हादों मा लायो मा लाया थ' नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर थ'दि बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै जों दा गुदलि बाजार मोनबाय आरोना ओमफ्राय बेयाव मैगं थाइगंल' मोनजोबो आरोना ओमफ्राय ओरैनो ड्रेसफोर नांगौबा बेयाव मोना आरोना ओंखायनो जों दा ड्रेस नांगौ जायोबा बाजाराव थाङो मैगं थाइगं नांगौबा जों बेयाव फैयो आरोना ओमफ्राय आङो बिराद गोजांबाय आरोना उफाय गैया मा खालामनो नै आं दा सरनिखौनो खर'आव खोमायाव खोबनानै लाबाय जि गोजांखाबाय आङो सयथिबो ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो टट' मोनबाय थांबाय थानोसै आरोना नायलांबाय थादो जेसेबां हायो नोंसोरजों शेयार खालामसै ओमफ्राय मोनाबायबो दै लोगोफोर भिडिअखौ बारा साफा नुनाय नंला उपाय गैया मा खालामो लोगोफोर फाइनालि नै जोङो दायो बाजाराव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दायो मा लानाय जायो जाया लानोसै आंनि एसे ड्रेस लानोसै बोरायनि लानोसै ओमफ्राय मैगं थाइगं लानानै थांनोसै आरोना खोनाबाय माबाखौ लाग्रोसै आंनि गस्लाखौनो ओमफ्राय दा आंनि गस्लाखौ लाखांबाथाय नोंनिखौ लानोसै ओमफ्राय मैगं थाइगं बायनानै थांनोसै नोंनिखौ लाखांबाथाय ने मोनाबायबो नायलाय बख'नानै गोभी मारो 30 रुपए किलो गोभी मारो ओ नमस्कार चले वाले बढ़िया है गोभी मारो 30 रुपए किलो गोभी मारो 30 रुपए किलो बैगन कैसे टमाटर आधा किलो 20 रुपए का टमाटर आधा किलो 20 रुपए का लाबाय बेसेबां बारा किल' 20 টাকা না डाल इसमें डाल गोभी डाल गोभी कैसे दी गोभी 30 रुपए किलो भाई 30 रुपए किलो अरे बड़ा थाव जाबाय खेबसे माबा ओरैबायदि दावराव आरो जेबो खोनाया भिडिअ बानायबाबो सयथिबो नारथारलायनाय जाखायो आरोना हाथायाबो खेबखे फिसा नालाय नारलायनाय जायो आं बासोबायसो थांखि दं गासिबो लाजोबखांखाबाय माने बाजारफ्राव फैयोबा फैसा एसेफोरजों फैजाया गासै बुस्थुखौबो लाजोबनो लुगैयो आरोना ओरैबायदि फारसेनिफ्रायनो मोजां मोजां जानाय लोंनाय ड्रेस पाति गासिबो बिराद माथा गरमसो मोनो आं थांसै ओंखायनो मालाबा मोजां फैसा बुरजा लानानै फैफिनगोन ने खोनाबाय दे बैखौ लाबावदो एसे आलु कफिनि फुलकफि दङ ओमफ्राय गाजर माथो नों थागुना जानोबो नैनो ओंखारदों दख' लानोबा ला गाबोन फुङाव जानो ओमफ्राय लोगोफोर जों दा न'आव थांनोसै आरोना गासै बुस्थुखौनो लाखांजोब्बाय गाननाय जोमनाय मैगं थाइगं ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बारा मोजां नुवासै मोनाबायबो लोगोफोर अननानै बयबो नायलांदो नायनानै साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो नामा